लाख मानसि गेदारिं खालामनानै देखायगोन गथाय जिल्लायाव। खिन्थु जों मैया खोनानो मोनबाय बिथांमोननि बे रेलियाव नोंथांमोना बर'है नुदों, बेवहाय जों खोनानो मोनदों 10,000निफ्राय 15,000नि गेजेराव पाब्लिक गेदारिं जादों। मोनबा समस्ति जोंनि बायदि मोनबा समस्ति ज' सनितपुरनि मानसि फैदों। आरोबाव जों खोनानो मोनबावदों फैसा होयै होयै बिथांमोना लांदों, सोरनोबा 300 थाखा होदों, बुहुदखौ बुंदों बेयाव थाङाब्ला नोंथांमोना न' मोननाय नङा, बेयाव थाङाब्ला सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा मोननाय नङा। आरो ओरैबायदिबो होनबावदों गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफोर जायफ्रानाखि जोंनि सापर्टार बिथांमोनाबो मैया थांनो बायध' जादों। बिथांमोना बुंदों मा UPPLनि मिटिं नङा, बेयो मोनसे सरकारनिसो मिटिं, 75,000नि चेकखौ बेवहायनो होनाय जागोन। दा बेबायदि गोबां रोखोमनि प्रलबन होनानै बिथांमोना मैया BPFखौ काउन्टार होनो नाजादोंमोन, नाथाय बिथांमोना मैया सम्पुर्नभाबै फैलार, बेवहाय जेबो जायाखै। बिथांमोना मैयानि बे मिटिङाव गावसोर मा मावगोन बेनि फंसेबो खोथा बुंनो हायाखै। मात्र हाग्रामा महिलारि बिथांखौ गिनानै बिथांनि एगेन्स्टआव गाज्रि गाज्रि खोथा बुंनायनि बादै बिथांमोना जेबो खोथा बुंनो हायाखै। बिथांमोना फिस रेलि लादों, बेथ' आरो लासिं सिंनि खोथा। बिथांमोना फिस होगोन फिस होगोन बाय हादों, आरो फिस जुदि जाखाबायब्ला मानो फिस रेलि नांबावगौ, नङा होमबा? जिहेथु जोंसो नुदों बिथांमोना जे बर्थमान सरकार सालायगासिनो दङ, जोंनि समाव जिबायदि अबस्थामोन बेनिख्रुइ गोबां जोंनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जागासिनो दङ। ओंखायनो जोङो बेवहाय BTCआव जोंनि गेजेराव जि अनलायलायनाय जों बेखौ लाखिफिननांगौ, जोंनाव बेहाय उन्नतिखौ लाबोफिननांगौ, आरो बिनि थाखाय जोङो सांग्रां जानांगोन। बेखौ जों लैखो खालामनानै जों दिनै रायजोफोरनि गेजेराव गिदिंगासिनो दङ। बेनो प्रमान, मानसिफ्रा खोब आसामोन UPPLनि सायाव। बिथांमोना मोनसे सुक्तिनि उनाव दानाय जिहेथु पार्टि, बिथांमोना सुक्तिजों लोब्बा गोनां हिसाबै मोनसे परिबर्तन फैगोन, बिथांमोना खोब सोलायनाय लाबोगोन, आरो बेबायदि हिसाबैनो बिथांमोना इलेक्सननि सिगां खोब सिमां नुहुरदोंमोन। नाथाय बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनो थाखाय 2 बोसोरावनो गासिबो हाजोब्बाय, जायनि जाउनाव हमनो हाबाय जे आरोबाव बिसिनि सोलायै गोदान परिबर्तन लाबोनायनिसो प्रयजन दङ। नङाब्ला जोंनि बे BTC ओनसोलाव सान्थिबो थानाय नङा, डेभेलपमेन्टबो थानाय नङा, जेबो जोंनि गेजेराव जे जौगानाय बे थानाय नङा। बेखौ नुनानै दिनै रायजोफ्रा माने दसे समबो नेयालासिनो जोंनि BPFखौ समर्थन होनो थाखाय बिथांमोना आवगायबाय ना। आरो मा बुंबावनांगौ जाखो, पिसनि उनावहाय दाबो जुदि केस जोबाब्ला, दाबो जेलाव थानांगौब्ला, जाजमेन्टसो होजानांगौब्ला आरो मा जाबावनांगौ जाखो फालाय? गोबां बेबायदिनो दंबावो, जायखौ जों नुदों बेखौसो मिथिदों, नुयै आरो गोबां दंबावो जायफ्रानाखि दिनै माने बेसेबांबा गोबाव मा होनो संग्रामनि उनावबो बिथांमोना सान्थियाव थानो हायाखै। माबा मोनसे मोननायखौथ' बाद हो, सान्थिबो गैयाब्ला मा जागोन होनबा? जोंनि गेजेराव एभेकसन जादों, माबा जादों, मानसिखौ सिगिदों, गोबां बेवहाय जाथि जनगस्थिफोर जोंनि खाथियाव फैयो, जों MLA हिसाबै बिथांमोना बुंफैयो जे मा जानांगौ सार, ओरै ओरै जोंखौ सानफ्रामबो वार्निं होबाय थायो। साखाथियाव थानाय गामिफ्रा नोंथांमोनाव इभेकसन जागोन, नटिस फैगोन, माबा फैगोन, रावबो सान्थियाव गैया, फ्रायानो एखेबारे मानगोन बेखौ उसुखुथु गिनाय हंखायाव दङ। आरो ओंखायनो बिथांमोना हाजार बुंबामालाय मा जानो सान्थि फैदों होननानै, जेबो सान्थि फैया। 2 बोसोराथ' खम समाय नङा, बे 2 बोसोराव बिथांमोना मावना देखायनांगौमोन ना। दिनै बिथांमोननि जि माने एकर्डफ्राव दङमोन खैथामान अनुस्थान गायसननाय, बेफोरखौबो दिनै बिथांमोना मोनसेबो गायसनजेननो हायाखै। आरो बिथांमोना जि मोनसे पेकेज लाबोदों, पेकेजखौबो लाबोजेननो हायाखै। खैथामान फिसा फिसा दफा बिथांमोना माबादों, मा होनो दफाखौ मावफुंदों, खिन्थु जेरावनाखि जेबो लाब गैया जोंहा बेखौसो मावदों। जायफ्रानाखि जोंनि थाखाय मावथारनांगौ बेखौथ' मावनो हायाखै। जेरै खालामबानो जाबाय। जोंनि समाव जों साथ्र छात्रिनि थाखाय मा मावा, जोङो साफ्रोमबो मेट्रिकआव माने मा होनो स्टार मोननाय बिनि गोजौनिखौ बयनोबो जों 10,000 थाखा होयोमोन। स्टार ना मेट्रिक फार्स्ट डिभिजन मोनथाय आं गोसोआव गैला, बयनोबो BTCआ 10,000 थाखा होयोमोन। जायफ्रानाखि डक्टर मोनदों, इन्जिनियार मोनदों, एन्ट्रेन्सआव पास जादों, बिथांमोननो 2 लाख थाखा होयोमोन। जायफ्रा रिसार्च खालामो बिथांमोननो 1 लाख थाखा होदोंमोन। आरो जाय फ्राय बोसोराव 300 जन मानसिनो दिल्लीयाव फरायनो 3 लाख खरि थाखा UPSC OPSC कचिंनि थाखाय जोंनि सरकारा होयोमोन गोदो। दिनै बिथांमोना मात्र 50 जन ना 50 जन स्टुडेन्ट बिथांमोना दिल्लीयाव कचिं लानो फाथायहरो। जोंनि समाव जों जिबायदि मावदों बेजों समानखौ बिथांमोना मावनो हायाखै। जोंना हाजिराखौ बाद हो, जोंथ' सरकार गैया, खोब गाज्रि सम। बेवहाय जेसेबां फैदों जों गारि गुरानि फैसा होआखै। जोंना जोंनि मावथिफ्रा गाव फैनायनि नामाव गंसे गारि लादों, बेवहायनो 9-10 जनखौ थिखां लाबोफादों। जेबो जों रावनो फैसानि दरखार जायाखै। आरो इनभाइट खालामनो गोनांथि जायो नामा सार? इनभाइट खालामनोबो जोंना बिदि साफा साफा लेंनांगौ प्रयजन गैया। जोंना इनफरमेसन मोनबानो बयबो फैजोबो। जोङो बिदि माने पाब्लिकखौ जोङो एखेबारे मा होनो थांनानै लेंनांगौ प्रयजन जायाखै। आरो जों बांद्राय इसिबां गिदिर पाब्लिक मिटिंबो लायाखै। जों जोंनि वर्कारफोरजोंनो जों मिटिंखौ खालामगासिनो दं। आरो जायनि जाउनाव नोंथांमोना 3000 4000 जोंनि गेदारिं नुगासिनो दङ। जेब्ला जों बिथांमोननि बायदि पाब्लिकसिम थांगोन, जोंनाथ' मोनसे समस्यायाव 15,000 बारगोन, 15,000 बारगोन। आरो बेखौ नुनानै सारा बे 2025 जिखिनि बिसायख'थि फैबाय थादों, बेयाव सारा माबायदि बुंनो सानदों BPF आ फैफिनथारगोन होननानै? जोंहाथ' फुरा 100% जोंहा बिसास फैबाय, रायजोआ जोंनि फारसे दङ आरो रायजोआ एबार जोंखौनो समर्थन होगोन।